Sar Bikas Deborma ni Chai Tongmungbai Agartala wo Tiprasa Bania Khaina Muchung Tongbo Bania Khaimia Eba Sudia Nupungno Directorate of Tribal Welfare ST Facility ni Bising Tei Sini Tiprasa Soijon no Card Eba Thela Jabi Yafarjaka Te O Thela Dugan Kaisa Jaga Te Kaisa Jaga Thangai Bania Khaimanaijat Kaisa Fast Food Movable Thela Yafarjaka Hasikuchini Bising Tei Te Paskangni Dino Burirokno bo tom bo bagai runani saka chini khachusa Tiprasa Hamkrai Montri Sar Bikas Deborma Norbonai naidi bo tam saka Belai hamba joto media rango tini chini tribal welfare department hoite chini Agartala tongnai rango bui bebaksa buni dofa bebaksa bania khainani bagai jong tini department hoite jong 6টা ফুট মানে চাথাই ফালানি বাগৈ जों तिनी तरफफोराव दिनै जों डिस्ट्रिबिउशन खायगा आगामी दिनाव चिनि बररंनो चिनि जारा बरक दफानि ब चिनि तिप्रासारंनो जोंबो बुनि दफा बायबाक्सा जोंबो बानाया खायना मोसंगो आगामी दिनाव चिनि बररंनि बागै जों आं एज ए तिप्रासा हामक्राइ मन्त्रि इंगै जों मोसोक दिन चिनि बररंनो जे बानिया खायनानि बागै जों चिनि डिपार्टमेन्ट होइते चिनि डाइरेक्टर जेबेबे सामुंतां दङ चिनि सेक्रेटारि जेबेबे सामुंतां दङ चिनि दफानि बागै जों बुसखांगो बुनि दफानि बाक्सा जों बानिया खायनाय आमानि बागैनो प्रथम दाब जों ओ जे चाथाय फालनानि बागै सहर चाथाय फालनानि बागै बंनो ताब ठेलागारि रिजाखा आगामी दिनाव बंनि रां पैसा जे नांमानि बंनो रां पैसा जों सापर्ट खायनाय ते आगामी दिनाव जों बुरि रङ टम फोरोंगै टम इलेक्ट्रिक माने टम उन्नत धरনের टम जों टम जों बुरि रङ भांनाय बे आगामी दिनाव चिनि तिप्रासारखौ जों गया बयबे बाक्सा जों आगनाय जों आबानि बागैनो चिनि तिप्रासा हामक्राइ नि बागै जों सबसन वान सुगै दङ चिनि दफाबो जों चिनि डाइरेक्टरनि लगे जे खायना माने खाय दङ जों तिप्रासारनि बागै जों अनेक किसु खायनाय बे बुसखांगो चिनि तिप्रासारनो आगग्रिना बागै जे नांमानि जों खायनाय